खुलुमबाय माय डियर फ्रेंड्स गिबियाव आंनि बिथांखि ब्लग यूट्यूब चैनलखौ नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनानै होग्रोनाय जाबाय। स' गाइस दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे मोजां खौरां नोंथांमोननि सिगाङावहाय आं खोन्थानानै होनो थाखाय भिडिअ'खौ लानानै फैनाय जादों। स' गाइस जों मिथिगौ थांनाय दानावहाय 30 आगष्टआवहाय जोंनि बर'नि मोनसे थैसाम मुंनि गोदान फिल्मा रबि नार्जारी बिथांनि गेजेरजोंहाय दिहुनजाबाय। दा बे फिल्मखौहाय आसामनि दाब दाब जायगायावहाय दिन्थिगासिनो दङ आरो आसामाव थानाय मानसिफ्रा नुगासिनो दङ। नंगौना नङा नोंथांमोनाबो मिथिखागौ। स' लोगोफोर बेखौहाय जुदि नोंथांमोनाबो नायनो गोसो जादोंब्ला बे फिल्मखौहाय जानो हागौ गोबाङानो नायनोहाय नेनानै दङ। दा बे फिल्मखौहाय जोङो आसामाव थानाय फिल्मखौ गुबुन गुबुन जायगायाव थानाय मानसिफ्रा माबोरै नुनो नंगौना नङा? आं सानो बेंगलर बायदि सिटियावबो गोबांथार बर'नि बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर दङ आरो गोबां सावथुन नायनो मोजां मोनग्रा मानसिफोर दङ। बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बे फिल्मखौ नायनो नोंसोरो सिन्था दाखालाम। बे फिल्मखौहाय बोहैथि दाननिनो 22 सेप्तेम्बरावहाय दिन्थिनो थाखाय नोंसोरनि थाखाय सुबिदा खालामनानै होनाय जाबाय। दा बेंगलर सहरावहाय खना खनला जेसेबांनाखि बिदा फंबायफोर दङ नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला बे बोहैथि दाननि 22 सेप्तेम्बरावहाय फैनानै लैहोर लैहोर बर'नि फिल्मखौहाय नोंसोरो नायनो हागोन। बेयावहाय गाबनाय मिनिनाय दुखु दाहा बुलायनाय सौलायनाय गोजा गोथां गोमो गाब गाननानैहाय मोसानाय बर' हारिनि बायदेमलाय सिदेमलाय समायना फिल्मखौहाय नोंसोरो थैसाम 2 फिल्मनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन। स' लोगोफोर टिकेटनि थाखाय सिन्था दाखालाम। टिकेटनि थाखाय गासैखौबो सुबिदा खालामनानै होखानाय जादों। नोंथांमोना मात्र 500 रांल' खरसा खालामनो नांगोन। बे 500 रांनि गेजेरजोंनो नोंसोरो बे गोदानै दिहुनजानाय थैसाम 2 खौहाय नोंसोर नुनो मोनगोन रायजोफोर। नैबे सेप्तेम्बर दाननिनो 22 अक्ट'खालि नोंथांमोना फैनानै बे फिल्मखौ नायफैनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना बे फिल्मखौहाय माबोरै नुनांगौ आरो टिकेटखौ माबोरै मोनगोन बेखौ जुदि सानदोंब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय जे कन्टेक्ट नाम्बार आरो लोगोसे बेयाव लकेसनबो दङ। बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना कल खालाम। बेयाव कल खालामब्लानो नोंसोरो गाव गावनि टिकेटखौहाय बुकिं खालामनानै लानो हागोन आरो अफलाइननिबो सुबिदा दङ। नोंथांमोना थांनानै टिकेटखौबो लानानै बे फिल्मखौहाय नायहैनो हागोन। बेनिखायनो आं सानो बर'जों बर' सापर्ट खालामलायोब्ला मोजां आरो लोगोसे नोंथांमोना जाय एक्ट्रिसखौ नुवाखै जाय एक्टरफोरखौ नुवाखै बिसोरखौबो नोंसोरो बे बेंगलर सिटियाव थानानैब्लाबो गावनि जायगाखौ गारबोनानै गुबुन जायगायाव फैनानैब्लाबो गावनि हारिनि समायना रमायना गाबजोंहाय गाननानै मोसानाय दुखु दाहा गाबनाय मिनिनाय बैफोरबायदि सावथुनखौहाय नोंथांमोना नुनो मोनगोन रायजोफोर। अब्लालाय मानोथो जोंलाय नेवसिबावनो नंगौना नङा? फैदो 22 सेप्तेम्बरावहाय बे बेंगलर सिटियावहाय जेसेबांनाखि खना खनला बर' फिसाफोर दङ नोंथांमोनाबो फैनानै नायफैदो। आं सानो गोबां बर'फ्रा बेखौ नायनानै गोजोननाय मोनगोन आरो बे फिल्मावहाय बर' हारिनिनो माखासे गारबोनाय जाथाया सरजाबफानानै दङ लोगोफोर। बे फिल्मनि ट्रेलारखौ नायनानैहाय आं सानदों बेयावहाय बर' हारिनि माखासे जारिमिन दङ। दा नोंथांमोनाबो जुदि बर'नि जारिमिना मा आरो बर' हारिया माबायदि थासारिमोन बेखौहाय नायनो गोसो दङब्ला थैसाम 2 खौ थारैनो नायफैथार अब्लानो बुजिनो हागोन। स' लोगोफोर लकेसननि थाखाय नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारजोंबो सोंहरनो हागोन आरो आंनि बिथांखि ब्लग यूट्यूब चेनेलनि डिसक्रिपसनावबो हाबनानै नोंसोरो लकेसनखौहाय ट्रेक खालामनानैहाय बे जायगायावहाय सहैनायनि सुबिदाखौ लानो हागोन। स' अब्ला लोगोफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होदो जाहाथे बर' हारिनि सावथुना गोजौ लेभेलावहाय दावगालांनो हानाय बायदि। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों जै बर' हारि।